खुलुमबाय आंनि मुंदांखा बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं सुकुर आलीआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिपिएफ दोलोनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि खाम्फा बरगयारिया देरहासारबाय। बे बाथ्राखौ बुंदों बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय मुंदांखा सुकुर आली बिथाङा। प्रमाद बर' इउपिपिएल सोरखारनि इयुना खोमसि। আপোনালোকে সকলে জানে 2 নং ধুবুৰী লোকসভা সমষ্টি মই অসম জনমৰ্চাৰ মনোনীত প্ৰাৰ্থী আছিলোঁ। মই নিৰ্বাচনৰ দিনত মই সকলোকে কাকতৰুবাই আহ্বান কৰিছিলোঁ যে আপোনালোকে এবাৰ মোক সুযোগ কৰি দিয়ক, ভোট বিচাৰিছিলোঁ। কিন্তু যদিও ৰাইজে আমাক বিচাৰ কৰা নাই, এইটো গণতান্ত্ৰিক অধিকাৰ, যাক ভাল পায় তাকে দিয়ে। মই কিমান ভোট পাম এইটো এটা সকলে জানিব বিচাৰিছে। কিন্তু মই অসমত 14খন আসনৰ ভিতৰত 12খন আসন বিজেপি পাব, এখন আসন কংগ্ৰেছে পাব পাৰে, নাপাব পাৰে। কংগ্ৰেছ নাই বুলি 0, এখন ইউডিএফ পাব, এখন বিপিএফে পাব, আৰু 12খন আসন বিজেপি চৰকাৰে পাব। কিন্তু আমাৰ ধুবুৰী আটাইতকৈ হৈছে চুগলি কিমান ভোট পাব? চুগলি 1 লাখ সামথিং পাব বুলি কোৱা আছিলে, যে 90ৰ পৰা 1,20,000 মই পাম বুলি মই এইটো ধাৰণা হৈছে। কিন্তু সেই মাৰটো আকৌ মৌলানা বদৰুদ্দিন আজমল চাহাব কৰিলে। কোকৰাঝাৰত আমাৰ হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া খাম্বা বৰকাৰী যি প্ৰাৰ্থী আছিলে নাংগলৰ, তেওঁলোকে জিকিছে। একমাত্ৰ খাম্বা বৰকাৰীৰ ভোট দিয়াৰ কাৰণটো হৈছে প্ৰমোদ বড়ো। মানে প্ৰমোদ বড়ো যিখিনি কাম কৰিছে বা বিটিচি যিখিনি অন্যায় অত্যাচাৰ কৰিছে, তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়োৰ মুখখিনি চাই নাংগলক ভোটখিনি দিছে। একমাত্ৰ প্ৰমোদৰ কাৰণে বিটিচি দিছে, কাৰণ বিটিচি মানুহক যিখিনি কাম কৰিছে, যিখিনি বিটিচি ৰাইজক হাৰাশাস্তি কৰিলে, একো কৰিব পৰা নাই। তাত 4টা বছৰ গ'ল, প্ৰায় 5টা বছৰ ৰুলিং চলিব। গতিকে 5টা বছৰে ৰুলিং চলি আছে। প্ৰমোদ বড়োৰ শাসনত কি কৰিছে, কি কৰা নাই, অনলি বিটিচিত বিক্ৰী কৰিছে, চব কিছুতে বিক্ৰী কৰিলে। কৰাৰ পিছত কিছুমান এছেম্বলিটো অলপ ডিজাইন কৰিছে। তেওঁলোকে এনেকুৱা এজন চিফে বস্তুখিনি যিখিনি সামগ্ৰী আছিল, সেইখিনি হাগ্ৰামাৰ সামগ্ৰী তেওঁলোকে বিক্ৰী কৰি দি তেওঁ নতুন মানে নিজৰ পইচা, সেই পইচা যদি ৰাস্তা ঘাটত কৰিব পাৰিলে হয়, ৰাইজে নিশ্চয় তেওঁক সুযোগ এবাৰ কৰি দিলে হয়। গতিকে তেওঁলোকে প্ৰমোদ বড়োক এবাৰেহে সুযোগ কৰি দিছিলে, গতিকে দ্বিতীয়বাৰে। আৰু 2025 চনত বিপিএফ চৰকাৰ আহিব, এই কথাটো স্পষ্ট। প্ৰমোদ বড়ো ইতিমধ্যে আউট কোৱা হৈছে আৰু আউট হ'বই, এই কথাটো স্পষ্ট। গতিকে প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে বিপিএফ আহি গ'ল, গতিকে এইটোৱে। আৰু 12খন আসন বিজেপি গভৰ্ণমেণ্টে পাইছে। গতিকে এইখিনি কথা যে প্ৰমোদ বড়োৰ দিন। नैथि रादाबाव दं पुरानि तितागुरियाव क'क्राझार जिल्ला बर' महरगिरि आफाद सुंद'यै मैया बिसानि बानजायनायाव बैसागु बिदाय फोरबो फालिदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो गागि देंखोगिरि बिसा सेन्ट्रेलनि एडभाइजार अशोक दैमारिया। बे हाबाफारियाव बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि बिसानि एडभाइजारा ओरैनोल' नामावल' समायनाय एडभाइजार जानो हानाया थिग नङा। बिसोरो देयर इज द राइट कर्सजों मानसि हिसाबै सार्भाइभेल अफ द फिटेस्ट आरो स्ट्रागल अफ द फिटेस्ट। नाथाय जोंनो इसोरा मानसि महर होनायनि उनाव खोमा, गन्थं, मेगन, खुगा हरदों। थिग बेबादिनो बिसाखौ मोजां हाबा मावनायनि थाखाय बाख्नायदों। लोगोसे बिथां दैमारिया फोरमायबावदों दि गेलेग्रा फोथाराव गेलेग्राखौ मान होगोन, हारिमु फोथाराव ओंखारग्राखौ मान होगोन, राजखान्थियाव ओंखारग्राखौ मान होगोन, नाथाय हारिमुआव गुरुखौ मान होयो होनना फोरमायदों। पुराना एक्सपिरियेन्सनिफ्राय जा गियान मोनबोदों, दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाया जे हाबाफारिखौ आखायाव लादों, बैसागु फोरबो फार्स्ट फालिदों, बिथांमोनखौ आंनि गोरबोसिनिफ्राय आं बाख्नायो। आङो सेन्ट्रेल बिसानि एडभाइजार। दा एडभाइजारा ओरैनो नामावल' समायनाय एडभाइजार जानानै थानाया थिग नङा। बिसोरो दे आर इन द राइट कर्स। थारमाने जोंनि जों मानसि हिसाबै सार्भाइभेल अफ द फिटेस्ट ओमफ्राय स्ट्रागल अफ द फिटेस्ट जायो नङा होमबा? मानसि जाखांनायनि उनाव इसोरा जोंनो खोमा, गन्थं, मेगन, खुगा हरदों। आर्ट अफ लिभिं, जोङो दा जेनेबा निड्स, थांना थानायनि निड्सआ जोंना जानाय लोंनाय। खिन्थु वान्सफ्रा जोंना खोमा खोमै हरदोंना, जों मोजां नायनो लुबैयो, मोजां खोनासंनो लुबैयो, मोजां खामानि मावग्रा बाख्नायनो लुबैयो।
दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाया जेखौ मावदों जे जोंनि आर्टिस्टफोरखौ गावजों गाव अनलायनायनि खौसेयाव बे अनलायनायनि खौदैयाव लाखिदों बे बाख्नायथाव आरो दिनै मिजिंनाय सफैदों डक्टर मिजिं रानि बेसेबांबा गोबाव एबसेन्ट जाबायमोन बे डक्टरेट लाना फैबाय जोंनि गाम्बारि खामलायाव जिरायनो मोनबाय बे दिनै बिसाया बेखौ दिनै सनमान होबाय जोंहा रयेन्टा दं नै उमेश फंबायमोन दङ बेखौ जोंना हारिमुवा जोंना सोदोमस्रि गोनां ओरैबायदि हाइलि कालचार माने सोदांनाय कालचार साबसिननिफ्राय हामसिन जालाङो ना होमबा ओंखायनो जोंनि बिसाया कालचारेल अर्गानाइजेसन नालाय साबसिननिफ्राय साबसिन खालामनो लुबैदों जोंनो गोदान आर्टिस्ट नांगौ आरो आर्टिस्टफोरखौ जोङो मान होनांगौ जेरै दिल्ली बम्बेआव बे आर्टिस्टफ्रा जोनोम जायोमोनब्ला बिसोरखौ नायनो होसोबाबो मोननाय नङामोन जोंनि क'क्राझाराव खायसे बड'लेण्डआव खायसे जोंहा लांफालां नुलाबाय दा बिसाखौ थेंक इउ होयो बे परिबेसखौ लाबोगासिनो दं जोंनि आर्टिस्टफोरखौ जे मान होयो गेलेग्रा फोथाराव गेलेग्राखौ जों मान होगोन हारिमु फोथाराव हारिमु माबाखौ जों मान होगोन राजनितियाव नोंथांमोना राजनिति माबाखौ मान होयो जोंना खिन्थु हारिमुआव जों गुरुखौ मान होयो गुरुफ्रा शिष्यखौ जोङो अननायजों बोखांनो लुबैयो दा थेंक इउ बिसाया मोजां खामानि मावदों थामथिया रादाबाव दं मोनसे सोमोनांथाव जाथाय गुवाहाटीआव सासे आइजो मेडिकेल प्रफेसनेला गावखौ फोथैना लायो बे दुखुनांथाव जाथाया सोहोरनि लख्रा ओनसोलाव जादोंमोन सुलुंनि बायदिब्ला आसामनि पाठशालानि थागिबि थैनाय सुबुङा सोहोरनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव खामानि मावगासिनो दंमोन जाथायनि उनाव जिल्ला मेजिस्ट्रेट आरो बशिष्ठ पुलिसा जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालसिम दैथायहरो बे समावनो रुंसारि नखरा सन्देह खालामदोंमोन दि बिथांजोआ मोजां मोनलायनायनि जाहोनाव बे जोबोद गोब्राब आगानखौ लादोंमोन बे दुखुनांथाव जाथाया रुंसारि जानाय आंगोफोरखौ जोबोद सोमोनांहोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों ब्रैथिया रादाबाव दं मैया बाक्सा जिल्लानि इम्फेयार एकाडेमि बर्मानि देग्लायनि SSLC आरो HS आव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोन्दों खौरां मोननाय बायदिब्ला HS खौ साइन्स स्ट्रीमनिफ्राय मिनिस्ट्रि बर' मुंनि सासे फरायसुलिया 90.2 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों होनना मिथिनो मोन्दों मिनिस्ट्रि बर'नि बिफाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि गावनि गथ'खौ मोजां सोलोंथाइ मोनहोनो थाखाय बिमा बिफाफोरा मोजाङै जोथोन लानांगौ आरो गावनि गथ'नि गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ बायनानै होनांगौ फारसेथिं मिनिस्ट्रि बर'आ फोरमायनाय बायदिब्ला बियो फुं समाव बारा बिजाब फरायामोन नाथाय मोनाबिलिनि 6 बाजिनिफ्राय फरायोमोन अब्लाबो बारा गोबाव फरायामोन नाथाय जेखौ फरायो बेखौ इनसेन्टिभ केयार लानानै फरायोमोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै गोजोन्थों